बनरगाव हालामनि गोसो गुदुं लाइमोन गेलेगिरिफोर आरो रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बनरगावआव लुफुं जासिगोन गंसे मिनि स्टेडियाम। 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिनि नाजानायाव आसाम सरकारनि रांखान्थि हेफाजाबजों बनरगावआव लुफुं जासिगोन गंसे मिनि स्टेडियाम। बनरगाव गामिनि फोथाराव बे मिनि स्टेडियामखौ लुफुंनायनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। सिगां समनिफ्रायनो बनरगाव हालामाव फुटबल गेलेमुनि मोजां आबहावा आरो बे ओनसोलनि लाइमोनफोरा गेलेमु बिथिङाव गोसो गुदुं हिसाबै ओनसोलाव फुटबल आरो गेलेमु बिथिङाव बांसिनै जांख्रिथाय लाबोनो आरो गेलेगिरिफोरनो गेलेनायनि साबसिन राहा जगायनानै होनो थाखाय मिनि स्टेडियाम लुफुंनो बनरगावखौ सायख'नाय जादों होननानै फोरमायो एमएलए लरेन्स इस्लारिया। दिनै गिबियावनो आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि बयनिबो आंगो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर बावदों जे बिथाङाबो सानजा क'क्राझाराव बिथाङा मिनि स्टेडियाम आंनोबो होनायनि थाखाय बिथांखौ आं गिबियावनो साबायखर बावदों। लोगोसे बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावदों बे मिनि स्टेडियामखौ लुफुंनायनि थाखाय बनरगावआव बिथांमोना बे हा होनायनि थाखाय गिबियाव बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। बनरगावखौ जों बयबो मिथिगौ फुटबलनि बर'नि जाय फुटबलनि राजा होननानै जों जायखौ बुङो बिन'द ब्रह्म बिन'द दाब्ला बिथांनि बे जायगा आरो गोबां माने बिदि नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयार बे ओनसोलाव दङ। दाबो माने भारतनि वमेन जे टीम बे टीमाव बे बनरगावनिफ्रायनो गेलेगासिनो दङ। बेनिखायनो आङो गासैखौबो साननानै बनरगाव होयोबा बाहाय लाब जागोन बा बाहाय बेबायदि स्पर्ट्सनि माने मोनसे एनभायरनमेन्ट दङ। दाबो बे ओनसोलनि मानसिफ्रा फुटबलखौनो होन बा गुबुन गुबुन खेला बे खेलाफोरखौ गेलेयो। गतिके बेहाय जुदि स्टेडियामखौ होनाय जायोबा अब्ला बे स्टेडियामआ मिनिंफुल जागोन बाहायजागोन। बहाबा लुयोबा ओरैनो लुगारनाय बायदि जायो। बेनिखायनो बे गासैबो बाथ्राफोरखौ नोजोर होनानै आं बनरगावआव सेलेक्ट खालामदों। दिनै बे खुन्थिया गायसननाय जि हाबाफारि बेखौ बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा खालामनानै एसे आगोलसो थांबाय। दिनैनिफ्राय खामानि मावनाय जागोन। दा बेवहाय डिएसअ दंफायो, पिडब्लिउडिनि इन्जिनियारफोर दङ, केडिएसए दंफैयो, रायजो राजाफोर दं। बयबो बेखौ नोजोर होगोन जाहाथे बे खामानिफ्रा दिनैनिफ्राय जेन' मोजाङै जालाङो। सलिड एन्टारप्राइज होननाय मोनसे कम्पानिया बे खामानि मावनो मोन्दों। बिथांमोननि मावनायाव जाहाथे जों बयबो नोजोर होयो बेखौ खावलायबाय। ओरैनो गाहायै बाहाय फुटबलनि मोनसे स्टेडियाम जागोन, पेभिलियन मोनसे थागोन, इनडर स्टेडियाम जागोन, माने खारनायनि थाखाय मोनसे ट्रेक जागोन। दा बेबायदि माखासे दङ। आरोबाव दाजाबदेरबावनाय जागोन होननानै सरकारा जोंनो मिथिहोदों जे लासैनो बाहाय आरो हस्टेलफोर हरनाय जागोन। जायफोर खेला गेलेफैयोबा बाहाय थानायनि सुबिदा बायदिसिना बेफोरखौबो आरोबाव जों मोनबावनो हागोन। दा गिबियावनो आङो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिखौ साबायखर बावदों बिथाङा जोंनो बेबायदि होनायनि थाखाय आरो बयबो जाहाथे बेखौ जोथोन लायो बेनि थाखाय आं बयखौबो खावलायदों।